ओम सद्गुरु दिनै बाक्सा जिल्लानि नैबे सिमलायाव 47थि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जि जथुम्मा जादों। बे जथुम्मायाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो दिनै बेयाव फैदों। सिगां जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै गासैबो ब्रह्म भक्त आइ बाबामोननिसिम जोंनि खुलुमनाय जों जासिदों। गासैबो आसामनिफ्राय फैनो गोनां जि ब्रह्म भक्त आइ बाबामोन, बे आइ बाबामोनहा जाहाथे मोजाङै मोजां नैबे मेलाव सौफैजोबो आरो मेलाव जोबजासे खुनु अपाय अमंगल जायालासिनो बाहागो लानो हायो। बिनि थाखाय जोङो आनान गसाइनि सिगाङाव आरज गाबदों आरो हामलायथि होदों मानगोनां बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम जे ब्रह्म धोरोमनि बेबायदि मोनसे जथुम्माखौ खुंफुंनानै होनायनि थाखाय, लोगोसे बाक्सा जिल्लानि गासैबो रायजो राजा ब्रह्म भक्त आइ बाबामोननिसिमबो जोंनि खुलुमनायखौ जों जासिदों। जाहाथे बिथांमोनहा गाजा गोमजायै नैबे सानथामनि जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ आबुङै खुंफुंनानै हरो आरो बे ब्रह्म भक्त आइ बाबामोनहा भबिष्यतनि दिनाव ब्रह्म धोरोमनि जि सान्थौ, बेफोरनि बागै दिनै जि थान्दै मेलाव सावरायगोन आरो बे धोरोमखौ फेदेरनाय आरो फोलावनायनि बागै जि सिद्धान्तफोर लागोन, बे सिद्धान्तफोरखौ जाहाथे रायलायलायनानै आबुङै लानो हायो आरो भबिष्यतनि दिनाव बे धोरोमजों गासैबो जोंनि गथ' गथाय फैनाय इयुन जेनेरेसनखौ मोजाङै दानायनि थाखाय खामानि जाहाथे मावनो हायो। धोरोमनि जि सान्थौफोर, बे सान्थौफोरखौ जाहाथे ब्रह्म भक्त आइ बाबामोनजों लोगोसे इयुननि जेनेरेसना सोलोंलांनो हायो। बिनि थाखाय आनान गसाइनाव जोङो आरज गाबदों।